बरायबाय लोगोफोर गासैखौबो एलके प्रडाक्सनि टिप्स सिलेक्सन नोंथांमोन गासैखौबो बरायबाय दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैदों आङो नोंथांमोना जानो हागौ लकडाउननि थाखाय जेरावबो थांनो हायाखै थांनो लुगैबाबो आरो आर्जेन्ट खामानिनि थाखायबो नोंथाङा न'निफ्राय बाहेरायाव थांनो हायाखै पुलिसजों बुजानो गिनानै बा आयेन बेरेखा खामानि जागोन साननानै नाथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां सुबिदा फैदों नोंथांमोना दिनैनिफ्राय गावनि मबाइलावनो गावनि मबाइलजोंनो Epass सार्टिफिकेट दिहुनना लानानै नोंथाङा जेरावबो नोंथांनि गोनां खामानिनि थाखाय नोंथाङा बाहेरायाव ओंखारलांनो हागोन गारि सालायनो हागोन 4-व्हिलारानो जा 2-व्हिलारानो जा स' नोंथांमोना गावनि मबाइलजोंनो पारमिसन गोरलै राव बुङोब्ला पारमिसन सार्टिफिकेट अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो सानसेनि गेजेरावनो मोननो हागोन सानसेनि गेजेरावनो नोंथांमोना मोननो हागोन बेखौनो बुंदों Epass सार्टिफिकेट एबा पारमिसन सार्टिफिकेट जेरावबो थांनायनि माने गुबुन गुबुन जायगाफोराव गावनि गोनांथार खामानिनि थाखाय थांनो थाखाय नोंथाङा अनलाइन Epass दिहुननानै लानो हासिगोन गावनि मबाइलनि हेफाजाबजोंनो थ' बेखौनो नोंथांमोननो आं नैबे भिडिअनि गेजेरजों देखायनो नायदों माबायदि गावनि मबाइलनि गेजेरजोंनो बै गुबुन गुबुन जायगायाव थांनायनि सार्टिफिकेट माने Epassखौ दिहुननानै लानो हायो बेखौनो दिनै आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों देखायनो नायदों स' दिनैफ्राय नोंथांमोना गावनि मबाइलावनो Epass एबा पारमिसन सार्टिफिकेट दिहुनना लानानै जेराव गोसो बेयावनो गोनां बायदियै गोनां खामानि दंब्ला थांनो हासिगोन फैबायदिब्ला जोङो बे Epass सार्टिफिकेटखौ गावनि मबाइलाव बोरै एप्लाइ खालामो आरो बोरै मोननो हायो बेनि सोमोन्दै गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांदिनि नोंथाङा दानिया अनलाइन Epass एप्लाइ खालामनो थाखाय गुगोलाव थांजायो नङाब्ला नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव आं लिंक होनानै दोनदों बे लिंकआव डाइरेक्ट थुनानै होयोब्लाबो नोंथाङा बे एप्लाइ खालामनाय फर्मखौ नुनो मोनगोन आरो फर्मखौ फिलआप खालामबानो जागोन नोंथाङा बे डिसक्रिपसन बक्सआव होनाय लिंकखौ थुआब्लासिनो गुगोल टिमनिफ्रायबो नोंथाङा बे फर्म फिलआप खालामनो थाखाय थांनो हायो थ' बेनि थाखाय नोंथाङा लिरनांगोन गुगोलखौ अपेन खालामनानै ला गुगोलाव लिर नोंथाङा COVID-19 लिरबाय इनाव .assam.gov.in बेखिनिखौ लिरबाय नायनानै लाजागोन बा नोंथाङा आंनि नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव लिंक होनायाव थुबाबो जागोन आरो थुनो गोसो गैयाबाथाय गुगोल टिमनिफ्राय थाङोबाथाय नोंथाङा covid19.assam.gov.in थुनानै गो खालामनांगोन बिनि उनाव नोंथाङा नैबायदि मोनसे इन्टारफेस मोनगोन नैबायदि ओंखारगोन बे लिंकआव थुनाय लोगो लोगो एबा गुगोलाव covid19.assam.gov.in थुनाय लोगो लोगो नोंथाङा नैबायदि मोनसे पेज ओंखारगोन बे पेजनि गोजौथाराव नोंथाङा नुगोन एप्लाइ फर Epass होननाय बेयाव थुनानै होबानो जाहैबाय बेयाव थुनानै होबा मोननै अपसन मोनगोन नोंथाङा ट्रेक Epass स्टेटास एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांनि एप्लिकेसना रिजेक्ट जादोंना एक्सेप्ट जादों बेखौ नायनो थाखाय नैबे सेकेन्ड अपसना नाथाय नोंथाङा एप्लाइ फर Epass फार्स्ट मोनसे अपसनाव थुनांगोन फार्स्ट मोनसे अपसनाव थुनाय लोगो लोगो नोंथांनि फर्मा Epass अनलाइन Epass एप्लाइ खालामनायनि फर्मा फैगोन बे फर्माव फटाफट नोंथांनि मुंफोरखौ सोनानै हो डेट अफ बार्थ जाय थांगोन जाय बबेयाव थांगोन बेनि डेट अफ बार्थखौ लिरनानै होनांगोन इमेलखौ होनांगोन बेनि उनाव नोंथाङा टाइप अफ एप्लिकेन्ट सरकारि मानसिना हमना ला साख्रि मावोबाथाय साख्रिनि डिउटि थांदोंबाथाय बियो गभर्नमेन्ट होनांगोन आरो साख्रि मावा साख्रिनि डिउटि नङा गुबुन माबा मोनसे आर्जेन्ट खामानि थांगोन अब्ला प्राइभेट होनांगोन आं प्राइभेटखौ होबाय बेनि उनाव नोंथाङा एड्रेस अफ दा एप्लिकेन्टनि एड्रेसखौ फटाफट सोनानै होबाय लकेलिटि एरिया नोंथांनि एरियाखौ होबानो जाबाय गिदिर एरिया मोनसेखौ आरो एरियानि सिङाव थानाय नोंथांनि गामिखौ होनायाव बेनि उनाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालाम डिस्ट्रिक्टआ नोंनि जा डिस्ट्रिक्ट बेखौ सेलेक्ट खालाम पोस्ट अफिसखौ लिर पोस्ट अफिस पुलिस स्टेसनखौ लिर बेनि उनावसो पोस्ट अफिसखौ लिर नोंथांनि बिनि उनाव नोंथांनि ब्लक इडुकेसन ब्लक नङा डेभेलपमेन्ट ब्लकखौ लिर नोंथांनि
बिनियाव पास डिटेल्स बा नोंथाङा बबेजों थांगोन नोंथांनि माजों थांगोन बाइकजों थांगोन ना कारजों थांगोन ना ट्राक बारायजों थांगोन नोंथांनि डिटेल्सखौ होनांगोन हमना ला भेहिकल नाम्बार नोंथाङा मा गारि बाइकजों थांबा बाइकनि नाम्बार बिनि उनाव भेहिकल टाइप 2 व्हीलर ना 4 व्हीलर साखा थोंनै ना साखा थोंब्रै होबाय जार्नि टाइपआ थांगोनल' ना थांगोनबो फैगोनबो थांनानै फैफिनगोनबाथाय राउन्ड ट्रिप थांनानैल' थाहैगोनब्लाथाय वान वे जागोन बेनिफ्राय साबैसे थांगोन बेखौ सेलेक्ट खालामनांगोन फटाफट बे नाम्बार अफ पार्सन आं 3 थांगोन होबाय बेनि उनाव पास फ्रम डेट माब्ला थांगोन 24 आं जायखिजाया डेट होबाय ओमफ्राय नोंथाङा माब्ला फैफिननायनि अक्ट'खौ होनांगोन आं दिनैनो फैफिनगोन 24 तारिखनो होफिनबाय आङो बबेनिफ्राय थांगोन नोंथाङा बेनि जायगाखौ नेव होनांगोन फ्रम सोर्स अफ रोड बबेनिफ्राय थांगोन नोंथाङा हमना ला नोंथांनि जायगाखौ होबाय बबेसिम थांगोन नोंथाङा बे जायगाखौ होनांगोन बबेसिम थांगोन बेखौ होबाय बेनिफ्राय पारपस अफ ट्रेभेल नोंथाङा मानो थांगोन मेडिकेलाव थांगोन नोंथाङा खिन्थु बेयाव मोनसे बाथ्रा गोसोआव लाखिनांगोन पारपस अफ ट्रेभेल नोंथाङा मेडिकेलाव थांगोनबाथाय मेडिकेलनि माबा मोनसे कागज माने डकुमेन्ट्स होनांगोन मेडिकेलाव थांगोनबा मेडिकेलनि प्रेसक्रिप्सन बा माबा मोनसे होनांगोन कालेक्शन अफ डिस्ट्रिबिउसन अफ ग्रसारि गुड्स नोंथाङा दखानिबा गेलामाल दखानिबा नोंथाङा दखाननि सार्टिफिकेट थायोना दखाननि ग्रसारिफोरनि होनांगोन गभर्नमेन्ट डिउटिबा नोंथाङा माबे डिउटियाव थांगोन बेनि मोनसे डकुमेन्ट्स होनांगन आदार एसेन्सियेल थाङोबा आदार एसेन्सियेल जियाव थाङा मानो नोंथाङा बेखौ सापर्ट खालामनाय गांसे डकुमेन्ट होनांगोन रेशन कार्ड अर वेस्ट डिस्ट्रिबिउसन इन दा टी गार्डेन सोरबा गेलामाल दखानि बबेबा माल राननो थांगोन अब्लाना बे डकुमेन्ट्सखौ होनांगोन आरो कालेक्शन डिस्ट्रिबिउसन अफ भेजिटेबल फ्रुट्स जायखिजाया मोनसे होनांगोन नोंथाङा हमना ला मेडिकेलाव थांगोन नोंथाङा मेडिकेल थांगोनबा नोंथाङा नै मेडिकेलखौ होबाय मेडिकेल होनाय लोगो नोंथाङा गोसोआव लाखानांगोन मेडिकेल सापर्ट खालामनाय गांसे डकुमेन्ट्स होनांगोन प्रेसक्रिप्सन माबा माबि दा आं मेडिकेलखौ होथ'बाय बिनि उनाव नोंथाङा नैयाव लिरनांगोन मानो थांगोन नोंथाङा बेयाव लिरनानै नोंथाङा मानो थांगोन नोंथांनि रावजों लिरना होबानो जाबाय सिम्पल टु बि चेकआप सिम्पल गुसुङै लिरबानो जागोन गालाव लिरबाबो जायो गुसुङै लिरबाय बेनि उनाव नोंथाङा नेक्स्टआव थांबाय नैबे एप्लिकेशन प्रसेसिं लकेसन न'आ बेखौ बाक्साबा नोंथाङा जाय डिस्ट्रिक्ट नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ होबानो जाबाय बेनि उनाव आइ एग्रि थुनांगोन नैबे डिक्लारेसनाव बिनि उनाव लास्टाराव नोंथाङा नैबे वार्ड भेरिफिकेसन नै नुदोंना नैबे बे भेरिफिकेसन क'डखौ नैबे बक्सआव नोंथाङा एन्टार खालामनांगोन G2ME47 बेखौ थुनाय लोगो नोंथाङा साबमिटआव थुनांगोन साबमिटआव थुबाय साबमिटआव थुनायनि लोगो लोगो नोंथांनि खामानिया जोबाखै नोंथाङा बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाखि मबाइलाव बिनि नोंथांनि खामानिया जागोन नैबे एटाच मोनब्रै अपसन नुगोन सिङाव एटाच एनेक्सार एडिट केन्सेल आरो क्लिक हियार टु इनिशिएट निउ एप्लिकेशन जोंनिया नै एटाच एनेक्साराव थु बे थुनाय लोगो लोगो नोंथाङा डकुमेन्ट्स मोननै साबमिट खालामनांगोन आं दहाय बुंखादोंमोन ना नोंथाङा फार्स्ट मोननै डकुमेन्ट्स आइडेन्टिटि प्रुफ जायखिजाया डकुमेन्ट्स मोनसे नै थुनानै सेलेक्ट खालामग्रोनांगन पेन कार्ड ड्राइभिं लाइसेन्स कपि पासवर्ड भटार आइडि कार्ड जिखौ दङ नोंथाङा होबानो जाबाय आंहा पेन कार्डखौ होबाय नाथाय नोंथांखौ बुंखानो नागिरदों आङो नैबे अनलाइन एप्लाइखौ फर्म फिलआप खालामनायनि सिगाङावनो नोंथाङा मबाइलाव नोंथांनि मोननै डकुमेन्ट्सखौ अलरेडि माने फट' दैखांना केपचार खालामखाना लानांगोन नोंथांनि मेम'रियाव अब्लासो नोंथाङा नैबेयाव आपल'ड खालामनो हागोन दाना पेन कार्ड सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नोंथाङा पेन कार्डनि कपि मोनसे नैबेयाव आपल'ड खालामनांगोन आङो कम्पिउटाराव लाखादों मबाइलावबो खालामनो हायो मबाइलाव खेबना लाखा नोंथाङा आङो स्केन खालामनानै लाखादों केपचार खालामनानै लाखादों पेन कार्ड होबाय दा नोंथाङा नैबे सापर्टिं डकुमेन्ट्सआ नोंथाङा दानि लिरदोंमोन जे नोंथाङा बबेयाव थांगोन नोंथाङा मानि थाखाय थांगोन बेखौ नोङो दहायबो खनसे जाहोनखौ होखाबाय बेखौ सापर्ट खालामना गांसे आं मेडिकेल होदोंमोन ओंखायनो आदार सापर्टिं डकुमेन्ट नङाबा मेडिकेल प्रेसक्रिप्सनखौ थुनानै मेडिकेल प्रेसक्रिप्सन होबानो जाबाय नङाबा आदार सापर्टिं डकुमेन्ट्स नोंहा जि दं बेखौनो होबानो जाबाय नोंहा बबेयाव थांगोन बेनि डकुमेन्ट्स थागोन नालाय भेलिड जुदि ट्रेभेल खालामगोनबा नोंथाङा बेनिखायनो आं आदार सापर्टिं डकुमेन्ट्सखौ होबाय बिनि उनाव बे डकुमेन्टखौ नैबे वेबसाइटआव आपल'ड खालामनांगोन बेनिखायनो चुज फाइलाव थु आगोलनि बायदिनो थुबाय आं खालामखाना दोनदों बेनि उनाव आङो आपल'ड खालामबाय दाना बेनो नोंथांनि खामानिया जाबाय
गांनै डकुमेन्ट्स आपल'ड खालामखांनायनि उनाव सिङाव मोनथाम अपसन नुगोन नोंथाङा सेभ एनेक्सार केन्सेल आरो बेक सेभ एनेक्साराव थुनानै हो सेभ एनेक्सार थुनाय लोगो लोगो नोंथाङा नैबायदि मोनगोन नोंथाङा बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाखि मानोना बेयाव रेफारेन्स नाम्बार दङ रेफारेन्स नाम्बारखौ जोंनो स्टेटास ट्रेक खालामनायाव जोंनो नांगोन स' नोंथाङा बेखौ मबाइलजों स्क्रिनशट खालामनानै ला मबाइलजों स्क्रिनशट खालामना लाना नोंथाङा गाहायथाराव मोननै अपसन नुगोन साबमिट आरो केन्सेल साबमिटखौ खालामनानै हो साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि एप्लिकेशना नैबे जाबाय डियार एप्लिकेशन फर एसेन्शियेल सार्भिस इपास इज साबमिटेड साक्सेसफुलि दाना नोंथाङा सिङाव मोनथाम अपसन नुगोन प्रिन्ट एक्सपर्ट टु पिडिएफ आरो क्लोज नोंथाङा एक्सपर्ट टु पिडिएफ खालामनानै ला नोंथांनि मबाइलाव थागोन बे एक्न'लेजमेन्टआ रिसिभा डाउनलड जाबाय बेनि नोंथाङा बेखौ क्लोज खालामदो ना क्लोज खालामनानै नोंथाङा नैबे गुबै पेजआ फैबाय जेब्ला जोङो covid19.assam.gov.in थुदोंमोन अब्ला इन्टारफेसखौ जों मोन्दोंमोन बे इन्टारफेसावनो नोंथाङा नैबे आं बुंखादोंमोन एप्लाइ फर इपास गोजौथाराव नुगोन बे अपसनखौ बेयाव मोननै अपसन दं एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांनि स्टेटासनि ट्रेकखौ नायनो थाखाय ट्रेक खालामनो हायो बेयाव थुनानै नैबायदि मोनसे इन्टारफेस पेज फैगोन बे पेजाव नोंथाङा सेलेक्ट एन अपसन टु ट्रेक एप्लिकेशन नोंथाङा दहाय एप्लिकेशन रेफारेन्स नाम्बारखौ आङो स्क्रिनशट खालामना लाखिनो खोन्थाखादोंमोन नोंथाङा हयथ' लादों बेनिखायनो नोंथाङा नै अपसनखौ थुबाय बे अपसनखौ थुनाय लोगो लोगो नोंथाङा रेफारेन्स नाम्बारखौ थुनानै होबाय रेफारेन्स नाम्बारखौ नोंथाङा दहाय स्क्रिनशट खालामना लाखिखादोंमोन बेखौ सोनानै होबाय बिनि उनाव ट्रेक थ्रु एप्लिकेशन डेट नैखौ थुनानै होबानो जाबाय दाना एप्लिकेशन नों माब्ला एप्लाइ खालामदोंमोन दिनै एप्लाइ खालामदोंबा दिनैनि डेटखौ होबाय दिनै 24 बेनि उनाव नैबे वार्ड भेरिफिकेशन नै वार्डखौ नैबे बक्सआव थुनानै नै साबमिट खालामबानो नोंथांनि एप्लिकेशन अनलाइन एप्लाइ खालामनाया एक्सेप्ट जादोंना रिजेक्ट जादों बेखौ नुगोन आरो नोंथाङा दसे समनि उनाव 12 घन्टा 13 घन्टानि उनाव 12 बा 13 घन्टानि उनाव नोंथाङा मेसेज रिसिभ खालामगोन नोंथांनि एप्लिकेशना रिजेक्ट जाबाय एबा एक्सेप्ट जाबाय होननानै जुदि रिजेक्ट जाबाय होननानै फैयो नोंथाङा जेबो खालामनो हानाय नङा आरो नोंथांनि अनलाइन एप्लिकेशना एक्सेप्ट जादोंब्ला नोंथांनि बे सिङाव मोनसे लिंक फैगोन बे लिंकआव थुनानै नोंथाङा पिडिएफखौ डाउनलड खालामनो हागोन आरो नोंथाङा जेरावबो गोसो बेयावनो थांनो हागोन बे डकुमेन्ट्सखौ बे अनलाइन इपासखौ लानानै थ' फ्रेन्ड्स बेखिनियानो नोंथांमोना हयथ' बुजिबाय गोरलै थख' नोंथांमोना बेखौ बेबायदि नायै खालामलांबाय थाबाबो हागोन आरो ओरैनो इजिखा बियो नोंथाङा जास्ट आंनि नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होनाय दंखायो मोननै लिंक इपास एप्लाइ होननानै बेयाव थुबाबो डाइरेक्ट नोंथाङा फर्मखौ फिलआप खालामनो हागोन आरो फर्मखौ फिलआप खालामै थांबाय थाबानो जाबाय अब्लानो मोनसेनि उनाव मोनसे लिरनाय दंखायो थुलांबाय थाबानो नोंथाङा आजादि माने आरामसे बे अनलाइन इपासखौ नोंथाङा एप्लाइ खालामनानै पिडिएफ फाइल नोंथांनि मबाइल लांनो हागोन आरो बिन्दास जेरावबो थांलाय फैलाय थांबाय था टेनसन गैया टेनसन फ्रि पुलिसजों बिखुङाव आगर एरजानो खारग'गोन नोंथाङा अके बाय थेंक इउ सो माच सि इउ नेक्स्ट